दिनै प्राय 1 घन्टानि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय BTC सरकारा गिबि खेबनि थाखाय गोजां बोथोरनि बेयाव सेसन जिरायदों। साननैनि थाखाय जिरायनायनि हाबाफारि लानाय जादों 1 डिसेम्बर आरो 3 डिसेम्बर आरो दिनै 1 डिसेम्बराव मोनस्नि सोंथि फिननायनि मोनसे सावरायलायनाय जायो। लोगोसेयैनो BTR चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा सुजाबदेरनाय जि रां बावजा 2,64,03,000 बेखौबो बिथाङा दिनै हाउसाव बा सदनाव बिथाङा दैखांदों आरो निस्सय बियो 3 डिसेम्बर खालि बेखौ सदनाव सावरायनायनि गेजेरजों बेखौ गनायथि होनाय जागोन निस्सय। आरो जोङो UPPL हिसाबै जोङो जोंनिफ्राय बर्तमाननि सरकारखौ मोनथामसो गोनां आयदायाव सोंथि सिखारदोंमोन। जोंनि मानगोनां MCLA विल्सन हासदा बिथाङा गावनि समस्तिनि देहा बिफाननि सोमोन्दै मोनसे सोंथि दैखांदों। आरोबाव बिथाङा सोलोंथाइजों लोब्बा लाखिनानै मोनसे सोंथि दैखांदों। मन्टु बर' बिथाङाबो जोंनि मानगोनां UPPL MCLA बिथाङाबो मोनसे सोंथि गावनि समस्तिनि सिङाव बड'लेण्ड मुंख्लंनि मुङै बनायजानो गोनां जि मिउजियाम बेनि सोमोन्दैबो बिथाङा सोंथि दैखांदों। आरो आंनिफ्राय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोजोन गोरोबथा बे BTR सुक्तिनि जि दफाफोर बे दफाफोरखौ दानि सरकारा मावफुंगोन ना मावफुङा बेनि सोमोन्दैबो आङो सोंथि दैखांदोंमोन। सोंथिखौ बिथांमोना फिननाय होदों। जाय IBA इमप्लिमेन्टेसन अफ बर' एकर्डनि इनचार्ज एबा दानि BTRनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों जे सरकार दानाया बिथांमोननिया 1 बा 2 दानल' जादों। दा बेखायनो बिथांमोना BTR सुक्तिनि दफाफोरखौ नायफामफिननानै मावफुंनायनि थाखाय थांखि लानाय जागोन होननानै बिथांमोना जोंनो फिननायखौ होदों। दा बेयाव जोंनिफ्राय जों खावलायनाय जादों जे 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जानाय BSc गोरोबथा, 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय गोजोन गोरोबथा BTC आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि BTRनि जि गोजोन गोरोबथा बे मोनफ्रोमबो गोरोबथाया बर' माहारिनि मोनसे माइल खुन्थिया। जोङो बड'फानि सानस्रि सानथौजों हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे सिमां बे सिमांनि बियो मोनफा मोनफा माइल खुन्थिया। दा बेखायनो जोङो थांनाय समाव जोंनि BTRनि बै समनि जोंनि सरकारनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावबो जों BSc एबा BTC सुक्तिखौ जोङो सन्मान होनानै खामानि मावदों। आरो दिनैबो जोङो लुबैगोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार फैबाय, बिथांनि सरकारनि समावबो BTR सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे मावफुङो बेखौ जोङो लुबैदों आरो बेखौनो जों दिनै सदनाव खावलायनाय जाहैदों। आरो थांनाय 29 नभेम्बर 2025 जे आसाम बिधान सभायाव आसामनि जौगासारनाय मोनद' हारिफ्रा ट्राइबेल जानो नागिरनायनि जि दाबि बे दाबिखौ लानानै आसाम सरकारा जि मन्त्रिगदनो बिबान होदोंमोन बिथांमोनखौ प्रतिवेदन दैखांनो थाखाय बे प्रतिवेदनखौ 29 नभेम्बर खालि दैखांनाय जादों। आरो बेखौ लानानैनो दुलाराय आसामाव ट्राइबेल माहारिया एबा मोन 14 जि थाखानाय ट्राइबेलफोर गावनि मोनथाय गावनि माखासे मोननांगौ जिफोर अधिकार एबा गुबुन गुबुन बिथिङाव जौगासारनायनि थाखाय जि भारत सरकार आसाम सरकार कटा होनाय जायो ट्राइबेलनो, बेफोरो जौगासारनाय मोन 6 हारिया जुदि हाबबावोब्ला जोंनि बाहागोआ खम जागोन बा बायदि बायदि बिथिङाव जोङो उन जानानै थानांगोन। बेखौ गिखांनाय मोननानै आसामनि ट्राइबेल माहारियानो थाखानाय ट्राइबेल माहारिया सोमावसारदों। आरो बे सोमावसारनायनि गोहोमाव कलेजफोरावबो फैदों, इउनिभारसिटिफ्रावबो फैदों। आरो बिनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटि लोगोसे क'क्राझारनि गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे 29 नभेम्बर खालि मोनसे धरना होदों। आरो बे धरनानि गेजेरजों बिथांमोना असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गोसोखांलाय गथायहरनो नागिरदोंमोन बा गथायदोंमोन। दा बेयावनो बे धरनानि गेजेरजोंनो बोरै जोंनि गोथार मोनसे सदन BTCनि गोथार सदन बे सदनखौ गाग्लोबनाय मोनसे जाथाय जालांदों। आरो बेखौ दिनैनि BTCनि एसेम्ब्लिया दुखु फोरमायनानै निन्दा होनानै मोनसे थांखि दैखांनाय जादों। बेखौ जोङो UPPLनिफ्रायबो गनायथि होदों बा मदद होदों। मानो होनना बुङोब्ला BTC बे सदना सोरबा मोनसे राजखान्थि दोलो एबा सोरबा मोनसे हानजानिल' नङा, बे दुलाराय BTR ओनसोलाव थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि थाखायनो बेयो मोनसे
गोथार सदन जाय सदनाव जिरायनानै बिटिआर ओनसोलनि लाख लाख सुबुंनि जौगानायनि रैखाथिनि बाथ्राखौ बेवहाय सावरायनाय जायो दा बेखायनो बे सदनखौ गाग्लोबनायखौ जोंबो इउपिपिएल दोलोनिफ्राय निन्दा होदों बिदि जानाङामोन आरो आं खावलायगोन जिहेतु पुलिस प्रसासन दङमोन बे पुलिस प्रसासनफ्रा बोरै बिथांमोना बे समाव माने सोमावसारारिफोरखौ एजिटेसन खालामग्राफोरखौ बोरै हेंथा होनो हादों हायाखै बेखौ गोबाङानो नुदों दा बेखायनो पुलिस प्रसासनाबो बै खालि मोजाङै जुदि डिउटि होनायब्ला हयथ' जानाय नङामोन बेयो जोंनि मोनसे सोंथि सिखारनानै दं